हेलो लोगोफोर फार्स्ट खेब लाइभ फैदों जइन जाफैदों आंनियाव गुड इभिनिं एभरिवान गासिबो लाइभआव फैदों माथो इस्राम रावनिबो मेसेजबो नुवालै बोरैथोब्रा रावनिबो मेसेजबो नुवा से लाइक होदो लोगोफोर आं रोंलायलांलायासैलै फार्स्ट टाइम फैदों लाइभ बहा गोमोरलांखोलै माथो रोंलायलाङा आङो आयु लोगोफोर लोंगोबा खोन्थाहरलाय रावनिबो मेसेजबो नुवाखै आं बोरै फैदों जिदिटे ग्रिन हाय हरदों थेंक इउ गोजोन्थों आरो फैबाव लोगोफोर माने गाहाम नांदो इसे फाइनेलि मेसेज हरनो हायाबाबो माने नोंथांमोनखो लाइफआव एसे फैनो हाबाय आरो फैलायलाहाय मा खालामगोन बोरै एसेबां ट्राय खालामबाबो रोंथ्राम दिनै एसे साक्सेस जानाय बायदि मोनबाय आरो ओमफ्राय लोगोफोरानो केमेराया मोजां नङा ओंखायनो आरो मबाइलाबो सापर्टसो जानो नागिरा बोरैबा खालामथारदों आङो मबाइल मोनसे लाथारनांगोन ए रावबो गैया हेल' सोरबाफोर इउटुबाव बिजि दङबा नायफैदो आंखौबो लाइभ थिगानो थेंक इउ जिदिटे ग्रिन सिनायनाय बायदि मोनदोंलै आङो जिदिटे ग्रिनखौ खबरा मोजाङानो दे एस कमेडि फार्स्ट टाइम लाइभ ना लाइभ स्ट्रिमिं होनो नोंना मा खबर मोजां ना मेसेजनि थ्रुयै खोन्थाहर मेसेज रिप्लायबो हरनो रोङाखिसै आङो बोरै हरो आसरितसोलै फैदो जइन जाफैदो लोगोफोर आंबो नाजाना नायदों फार्स्ट खेब बारा सम थाया दै लोगोफोर आंहा खामानि दङ थेवबो दिनै फार्स्ट टाइम नाजाबाय नालाय इसिराम मेसेजखौ लिरनोबो हायारा आङो एसे लिरनो हानायबा मोजां जागौमोनरा लाइभआव रावबो गैला सोरबा दङबा फैदोहाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामना होदो अननानै लोगोफोर फैदो जइन जाफैदो मिनिनो बिराद ओंखारदों आङो मानो होनब्ला लोगोफोर फार्स्ट खेब बिदि नोंथांमोननि सेराव नुजादों ओमफ्राय मालाबा केमेरा मोजां लानानै नोंथांमोननो नुजागोन आङो हा कमेन्ट हर लाइभ चाटआव जिरु जाबायलै नुजाफैनाया रावबो लाइकबो गैथारा आंखौ हामा मोनथारो जागोनलै मानसिफोरा साबसक्राइबबो बारिनो रोङा 2 बोसोर खस्थ' खालामनानैबोलै आंहा मा जागोन लोगोफोर मा खालामसैब्रा वेलकाम टु लाइफ साइट रिमेम्बर द गार्ड बोरै खालामो नुथारा रावनिबो मेसेज नुवासै रावबो गैला नामा लाइभआव फैदो ना अननानै लोगोफोर 5 मिनिट जासिगोन आंनिया सासेल' फैदोंमोन एस कमेडि मा खबर होनना सोंदोंमोन खबर खोन्थाबाय नोंथाङा माथो खबरखौ रिप्लाय हरफिनासै अननानै हायोबा थाफै आरो रिप्लाय हर चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामना हो सापर्ट होलायदो लोगोफोर जा दुखुसैलै आंहा रावबो
माबाग्राबो गैया आंनि आथिंखौसो नुबायलै केमेरा बोरै जाथारो रावबो गैला सासेबो गैला तेरे प्यार से आंबो मेथाइ रोजाबनो लुगैलायलांबाय सम सम फैसिगोन नोंथांमोनजों बिदिनो जयैनो फैबानो जाबाय हारसिं हारसिं बुखिगादावनोसै आङो मायबा मायबि स्क्रिनबो सोलायना होयो माथो आंलाय रोंथाराखैलै दिदि टेक्रेनाबो गैला नामा लाइफआव अन्नानै मेसेज हरलाय मा खबर नोंथां गैयालै रावबो दुखुसो मोनसिबायलां हारसिं हारसिं बाब्राबबाय था लोगोफोर सोरबाफोर इउटुबाव बिजि दङबा आंनो लाइभ जइन जाफैदो नोंथांमोननि सोर आङो फार्स्ट खेब माने नुजाथिफैदों लाइभ जिरु लेभेल रावबो गैला जइन दं फैदो लाइभ दिदि टेग्रिन फैदो लाइभआव बरिंनो स्क्रिनबो सालायनो हाया दिनै फार्स्ट टाइम सेस्था खालामदों ना लाइफ में आजा दोस्तों लोग कोई पे है तू और प्लीज फर्स्ट टाइम लाइफ आ गई हूँ मैं बहुत दिनों कोशिश के बावजूद मैं कर नहीं पा रहा था आज फाइनली मैं लाइफ आने के लिए सक्षम हो गई है दोस्तों लोग अगर कोई है तो मेरे लाइफ पे आ जाना लोगोफोर अन्नानै सोरबाफोर दंबा फैदो रिप्लाय हरदो माथो रावबो गैया अनलि सानैल' नेबाय थानोसैलां Come to me and join my life. My life. रावबो गैलासोनलै गुड इभिनिं एभरिवान गासैबो बेस्थ' नामालै नेट बेकआपबो जोबसिगोन आङो रावबो मेसेज हरलियासोन मा खालामगोन नालाय स्क्रिनखौबो सालायनो हाया मा आसरितलै बेलेगबो फैया तेरे प्यार से अन्नानै लाइभआव फैदो लोगोफोर सासेबो गैला इस्राम रावबो गैया नामा रावबो इउटुबाव बिजि गैया आंनि साबसक्राइबार सासेबो गैया नामालै ओह 10 मिनिट जासिगोनहाय बेसेबां नेनो आंलाय 0 वाट्स लेभेल जाथारोलै सासेबो गैया अन्नानै फैदोलै रावबो गैया नामा गुड इभिनिं होबाबो आंनि गुड इभिनिंखौ रावबो खोनायासै टपसात मेसेज एसआर कमेडिया फैदोंमोन लाइभ थाबाय थायाखै
हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय मेथाइबो रोंलिया रावबो लाइभ गैया नामा पम्पि बर' दोङोबा लाइभ फैलै नोंखौनो खावलायबाय आङो गैमारा रावबो बोरै जागोन दा सासेबो गैया हारसिंनो थाबाय थानोसै संख्रि जादोंमोनलै दिनै लोगोफोर फरायसालिजों मोजां होननानै थांदोंमोन ओमफ्राय गैया दिनैहा जोंहा सारा गैया होननानै फैनो गोनां जाबाय ओमफ्राय लोगोफोर लामायावनो थांख्लि दंफां फांसे दङ सानफ्रोमबो नुलांबाय थायो जानो होनबाबो जानो मोनजाया नालाय दिनैहा गथ' सानैखौ नुनानै हाननो होबाय ओमफ्राय लाना फैबाय बेसेबा गोबावनि उनाव हारसिं रायज्लायनोसै आङो प्राइभेटसो जाबाय नामाब्रा आंनियालाय दाबो लाइभआवनो गैला सोलिनो बिसोरो मा जागोन नालाय रावबो बिदि गैया जुदि टेग्रिन लाइभ दंबा फैदों जेबो रिप्लाय गैयालै जुदि टेग्रिन है मा खबर फ्रेन्ड होननानै लोगो एस कमेडिया थांफिनबाय दसेनो खबरखौनो खोनादिया खोमालै दे जायानो हक रिमेम्बार टु गार्ड युर प्राइभेसि एन्ड एबाइड बाय युर कमिउनिटि गाइडलाइन्स खेबसे नायनोसै आं मा लिरनाय दं बेयाव हेल' लोगोफोर आंनि भइसखौ खोनाना सोरबाफोर दोङोबा फैदो इउटुबाव बेस्थ' जानानै दोङोब्ला स्ल' मटिसन एभ्रि 2 सेकेन्ड माने मेसेजबो लिरजाथारा आंनिया खार'ना मा रावबो मेसेजबो गेलेग्रा गैयालै रावबो गैया नामाब्रा आंनि लाइफआवलाय बाबायसोलै आं फैबायलायनो फार्स्ट खेब तेरे प्यार से दोनथ'नांसिगोन लाइभ दोनथ'नांसिगोन मा जाखोब्रा